नैरा बे खोथाखौबो जों साननांगोन दा आं बुंनो लुबैदों जों डक्टर जानो थाखाय बेहायबो माखासे क्राइटेरियाफोर दङ एक नम्बराव नों मेडिकेल एन्ट्रेन्स जिरायनांगोन दा मेडिकेल एन्ट्रेन्स जिरायनो थाखाय नों मा खालामनांगोन नोङो साइन्सआव फरायनांगोन मेट्रिक पास खालामखांनानै बेनि उनाव साइन्सआव नोंनि साबजेक्टआ डक्टर जानो थाखाय स्पेशली डक्टर जानो थाखाय नों बाय'ल'जि साबजेक्टखौ नों लाथारनांगोन जों बेहाय जुल'जि थागोन जोंहा बेहाय बटानि थागोन उनाव थांनानै बेखौ जों गावस्राहैगोन बाय'ल'जिनिफ्राय नङाबा थ' बेनि उनावहाय जोङो मा खालामनांगोन मेडिकेल एन्ट्रेन्स खालामनांगोन डक्टर जानो थाखाय दा जोङो जुल'जि फरायोबा जों मा जागोन जों बेयावबो डक्टर जानो हागोन बाय'ल'जि बटानि बेफोरनिफ्राय जों बटानि माने माबे बे दंफां लाइफांनि खोथाफोरखौ जोङो स्टाडि खालामनो हागोन नङाबा जोङो डक्टर जानो थाखाय जोङो एन्ट्रेन्सखौ गिबियाव होग्रोनांगोन दा एन्ट्रेन्स नों क्वालिफाइड जायोबा नोंखौ काउन्सिलिं खालामनाय जागोन आरो नों काउन्सिलिं खालामनायाव जुदि सिट मोनोब्ला नों मेडिकेल कलेजाव सिट मोनगोन दा जों बाय'ल'जिखौ मोजां खोब फरायनांगोन जायफोरा डक्टर जानो लुबैदों आरो जायफोरा इन्जिनियार जानायनि खोथा बुंदों दा इन्जिनियार जानो थाखाय जोंनि आखायाव माखासे अपसन्सफोर दङ इन्जिनियारा अनेक रोखोमनि इन्जिनियारफोर दङ आं मोनसे खोथा बुंनो लुबैदों जों मेट्रिक आनजाद उथ्रिसारखांनायनि उनाव पास खालामखांनायनि उनाव जों माखासे फरायसाफोरा जोंनि एम्बिशनखौ जोङो चइस खालामनो रोङियावबा जोंनि एमखौ आं मा जानो लुबैदों आं मा जानो थांगासिनो दं आं माबे मोनसे खामानियाव पारफेक्ट बेखौ चइस खालामनायाव जों फेलर जायोब्ला जों केरियारखौबो खिन्थु मोजाङै दानो हाया दा जोङो हायार सेकेन्डारि पास खालामनानै जोङो मोनसे बेटार अपसन लाबावनो हायो नोङो जुदि जि कमप्लिट खालामोबा जि जुदि क्वालिफाइड खालामोबा बे इन्जिनियारिं एन्ट्रेन्स बुजिदोंना नों बिटेकआव एडमिसन मोननो थाखाय जों बिटेक खालामखांनायनि उनावसो जों एमटेक खालामगोन नङा होमबा जों बेयाव मा इलेक्ट्रनिक्स इन्जिनियारिं मोननो हायो जों बेयाव एयार स्पेस इन्जिनियारिं मोननो हागोन जों बेहाय कम्पिउटार साइन्स इन्जिनियारिं मोननो हागोन बे बिटेकआव जों मोनगोन जों बेखौ सावरायगोन दा बेनि आवगाय आं मा बुंनो लुबैदों जोङो हायार सेकेन्डारियावहाय जोङो नों जुदि साइन्सआव फरायदोंब्ला जों बेखौबो खालामनो हायो मेट्रिकखौ पास खालामखांनानै जोङो इंजिनियारिंबो जों फरायनो हायो बेखौ माखासेया मिथिगौना मिथिया आं बुजि मोनाखै अनेक आङो स्कुलफोराव थांबाय अनेक फोरोंगिरिफोरजोंबो सावरायदों बेनि कनसेप्टआ खिन्थु क्लियार नङा जोंनाव जोङो मेट्रिक पास खालामखांनानै जों इंजिनियारिं